बानायगासिनो खोमसिथारनै गायदे ओरैनो हरलाय लागाव बमा गावग्राफ्रा ओमफ्राय नै बिथाङा रिल्स बानायगासिनो दाबो जायाखैनो नुवानो फोरोमो ओमफ्राय ओइ जोंथि गावहरनाय गैया दे अबेथिं गावहरो दे अबेथिं गावहरो दे इलाय खाथियावनो गारो बाला दे गावदो खेरेन्दायखौ अमा मोनामजोब्बाय आंबो एसे मिथिया हरलाय itu boma dong lagi bola tunggu ang kau pirakinnya itu boma lain mbak lain pula lagu rilis gagrafra सानैथार नै सालायाबो नै दे नोंसोरनो गादो खनबेसे बानायखोथाय दाबो जाया ओमफ्राय रिल्स बानायग्राफोर मा जानो अमा गावफैदो आजा खेरनायखौ गावबोसोनो हनै खेरनाय गावनो नागिरदों जोङाखै बैहाबोथ' सिलायाव थ' आं लाबाय थ'दो खेरेन्दाय गावनोसै जोंहा खेरेन्दाय आखायाव खामसिगोन बोरो अबेहाय गावनो निबाव दे आयौ आदै हाबबाय बा जाराव थाखानोसै देवादानो गोमोजोब्बाय नै अमा गावनानै सिदाखौनो होखायाखै दा फनखौ बमाया देनजार गोगोमखामोन मोनसेल'खा नामा ओंखाम दाजासै दिनै सिबिमा गैया संखायाखै दाबो होफादोलाय होफादोलाय गैया नै जोंनिया साजायाखै हनै बै जोंनायानो लागाव गायदे जुनाया itu mau gaव नायदों मानसिया जिरायबावनाय हनै ओमफ्राय गावसिगोन बे दे गावदो होख्लाय बोरो मा गिदिंबाय थाखो ओमफ्राय लागाव उदाव फाग्लि लाबाय थायो बोरो गोमाबो हनै जोंगासिनो ओमफ्राय आया
फोरान मोननांगौमोन दहाय सान्दुं दुंनायमोनबा बायदि बिमानि बुंगावनाय आगलि दा खाथियाव थांनानै बियो फुजाबासो गावसिनबावसिगोन आरो बे गिलाय लाङोब्ला गथ'फ्रा बुंगावग्रा आया हनै हनै अरखि दंबावो र' हनै दा थांथ' हनै